Borong gunang sini sar subut tebor mano bias karinai buang botol lengkai bin bumuk ba sini manik Ay suruh yang ni kita borok sama sama Jara sabut taro mat bisingo baje takitar de torno koi jao hamaro je sabut tumbe mat bisingo kuno asambol ikhane samtumo ya to khoro lage joto na paau khai joto na to khoro lage paau khai Rano bol di khadi yang Football final lah itu. Tabo kriki khadai sejangma togi rohsika tutuka takono defense rong yate ko naragini togi rohsika to togi roh mane Haul khadika haul ko phaikre boga mamna kharlayu tini ka ara photo se kaui si dalikiu Siwalang me boot bat tini ki jai ma kharka Ayo ayo kiri khale to bacha bol eri ka tuichama bol maka tuichama ya sega bol Tom macam bol mangka hai puno yo selaka Kerang banai Botolnya mau tu Kela ka tine mutung janai 45 90 minit ini khela dia time ka 90 minit 45 Kaisa bodol hingga ba tisak ma ang asai ma jaga ni khela team tai kaisa hingga ba ang bodo ba sama ni jaga ni khela ni team dia Yang pasti ya pak korok sorot ya si tongsuan ini asal lima tongsu. Yang wajah naharo, yang hak kebu khas rekomu, yang bol hak kebu khas rekomu. Kebu khajan ya kebu pikung ni ya. Actually sungjoton si hai kebu khajan ya, kebu pikung ni ya. Pasang cini saka, obong kha kerung, naituk laiman ni kaisa match. Cini bisingo bo sabjunal kereng rok thung kereng tong sing naitu memang khake sini sai thanga 3 লক্ষ টাকা prize money Tripura Premier League फाइनल 19 तारिख अगस्त नि छिमि चेंगजागनाय हिनि बर्षाओ क्रिकेट सासे दंना एक्चुअली सुंताबो खेला थंमुङो अरो सालका बाबाय हास्टेल गचिनि तेप्रा रगो बुइनिमा खांला सल्लाय रग आसुक जाय खायमाया जों खायमान मासुक नरग नगुइ दंना गोबां मन फुटबल रगो अरो थंनाय रगनो लाल बाहादुर रगो तै गुबुननि क्लाब रगो बिरे तामिसुबो एगिए चलो रगो साइन खायजाकनि खानाव काजे आसा टैलेंटेड खेलवार दङ थंनाय गोरों दङ दिनि बाहायनो जों स्किल रगनो खाफियाबा मात हामिया बुट गरि रगनि बागै जों बरंनि स्किल नुग्लिया किन्तु फाइनाय सालो बरंनि भबिष्यत दङ बरंनि फ्यूचर दङ जों नरगनि फ्यूचर न बाहायके नरगनो सुबा सुरि मान सिनि बस कांगा दङ फाइनाय सालो तेबो कतरके अर्गानाइज खाइथोन अर ब्रह्मासरा मानिक बाजारनि अर्गानाइजिं टीम आयं बहायनो अम्पी बा तुइदु तिसाकमा रगो बहायनो अबहायके अर्गानाइज खाइनेनि मुंसा कुनु सुबा मुंदांखा हांके आबनि बागै सिनि बायदर कक सालायदि थिनां रगो अबहायके जों बाहायके तेबो कतर एके जों
खेला रंग नाथाय बुवारी मान बासिंग EM सालांखा जों ड्राग्स रक बाय चाल ड्राग्स रक चायावै फेगियावै टंखागियाव माइके फानग्रा सेंग्रा खासिगि मानो हिमलाय मानो ताबो मिया रग आं नमनि बुरि रक ताबो खासिगलाय दङ हुमुलुं रग लामा रग स्टेडियाम रग बुरि पुलिस सुजागनाय हनै हिगेके अबाहाय रखे जों खेला दुला थांनाय रंग ताबो खासिगलाय दङ नर खेला दुला थांनाय फुटबल थांनाय क्रिकेट थांनाय जुदु थांनाय बरं DSR पुलिस रग बाहायनो गोबां गुक सुजुग मोना आसाम राइफल BSF रग खेला रोंमानि सिबिया फिटनेस दंखागे निनि गोबां मा लामा दङ सा गाहाम अङो ताई गाहाम वान सम पजिटिभ थिंकिं नरनि थानि फायो देशनि बागै सामं खायनायनि कैसा जसुवा तैरि अङो सिनि हानि बागै सामं तांनायनि बागै कैसा हान फायो गाजे जों सुबानाय नरकनो बियांति फासिनि नरक सुबानाय नरक बाहायनो साजेसन खायदि सिनि थानि फायदि जों बेबा फासिंतिनि जे सिनि फान तंसा जों नरकनो सुबानाय यासो कलक नारगलिया को सानजाबोखा एके ब्रह्मसरा आमचायो जिनि ब्रह्मसरा फुटबल टुर्नामेन्टआव जे थांनाय बदल दल नैनो न आनि खाका हामिया फारो तानि हिंगाके जों हारिपानो जों खाबायनानै क्रै तानि हिंगाके हार जित दंनाय न जों अलवेज जों लगिरनाय रनो जों हामायरिनाय नांगौ तानि हामायरिनाय नांगौके दल साबाय जों कोनि दिनो खेला थंगि माया जों दल नांगौ आवन बगे जों दल सा क्रिते दल सा थंगि माया आवन बगे जों दल नि इम्पोर्टेंट दिबो आवन बगे तिनी जितिनाय बखा कहम ते तिनी जितिया हारनाय न बखा कहम तानि हाके नरक तिनी स्रापसान जराव तिनी चिनि जो तामसे लुकरनो तिनी आशिक ना तके थंगरं थंगि मथंगि अ जरानो रिमाय बगे बेले बेले के हमबाय ते ताइबा हमबाय वचिनी नरमनि खासुकसा नर हामजगी चंगमानि तेचि जत लुगु हामजगी चंगमानि चिनि ऑनरेबल EM चिनि बरं गनां आता कमनबो बेले बेले के हमबाय तिनि अ जरानो नर बाय आन गरनिमान बागै ते हायना हमबायरिवो चिनि चेयरमैन बरं गनां नबो ते जत आमचानि चिनि खाका हम लुकरनो बेले बेले के हमबाय ते नरनो GTIDC हापांनि स्पोर्ट्स एंड यूथ अफेयर्स इंगै नरना आंको ग्रमानि तंगलु करनो जिनि सिकला चालायनो जों थंग्रंनि हापारा तुबुय जों ड्राग्स बायचिनि सिकला रनो फियमनानि बागै ड्राग्स यामि आवन बागै जों बेलेखने नांको मानि थंमं कायसा बिथि हाय जे बिथि चिनि सिकला चालायनो थिनांनि काहामतरांगै नामा काहामतरांगै सा काहाम खा काहाम तंनानि बागै आवन बागै तिनि नरो हायो मागे थंमंनि हापारा चिनि लुकर चिनि यूथ रनो ससे तो बन मागे चिनि कमिटिनि जत चिनि लीडर्स नो बेले बेले के हमबाय ताइबा हमबारिवो चिनि तिरप्रा हास्तिवो आसिक थंकरम तिखलायै जों मथुगि तमानि चिनि बरम गना चिनि सुबो देवर मारा बेले बेले के हमबारिवो तांनि हेके बेनि बिसितै चिनि तिरप्रा हास्तिवो चिनि गोबां माति बरसारो थंकरमनि अंफरजाक दंगो नेशनल लेवल थंजाक दंगो इंटरनेशनल ते स्टेट लेवल गोबां मजागोन आवन बगै जों तिनि बरम गनानो लगियमानि बेलेके हमबाय ते बसकांनि जराव चिनि TTIDC हापांनिगै कायसा फुटबल टुर्नामेन्ट ना थाङै दंगो चिनि महाराजा बीर बिक्रम आसेमा सालनि सिमि चेंजांनाय फाइनाय 19 अगस्त नि सिमि आवन बगै नरो जुदा प्रिपेयर तंदि तिनि जत सब जुनालनि कायसा कायसा टीम थानाय फाइनल जे सगिनि खुमलुंगो सगिनाय आवगे फर्स्ट प्राइज इंगे जों 3 लाख देनानै जों टारगेट नाय दंगो सेकंड प्राइज नि 1.5 लाख थर्ड प्राइज नि 75,000 अमा गेरनानै जों प्लान खालाय दंगो ऑफिशियली साखलाय जानाय आवन बगिनर जत प्रिपेयर तंदि बसकांगो चिनि बुबाग्रा बीर बिक्रम आसेमान सालो जों थंनो थियोगिरि जानाय तेनर बो जतनो नर आमचानि काहे साबजुनाल टीम नि फाइनाय ते जतनो गोबां करं करं जागानि साबजुनालनि गै टीम सफायनाय ते हायनो हाय आं कयफिनाय चिनि जत सिकला चालायनो जेब्र चिनि सिकला सा काहाम खा काहाम तंगनो आबर चिनि समाज क्राटनाय आबो बाहागिंनाय ताबुक जों थंमुनि हापर फायगेंगे थंकरंनिबो निनि केरियर सनामै माननाय
निन्नु खुनु नायथुरि तने माने जिनि समाज ग्राहे तने माने और बगै जिनि जत सिकला सालायनो हायनो हाय आं कयफिनाय ड्राग्स बाय चाले तंनाय जों दै थुंमोन हाबर फायै जों थुंग्रोनाय और बगै तिनि अजरा